मिनिनो आरो रंजानो नों जेब्ला सोलोङाना नों मिनिनोबो हाया रंजानोबो हाया। गाबनायखौ बयबो रोंगौ। आं बेखौ बुंगोन दिनै बिना खाथायाव नों मालायनि सिगाङाव गाबनानै जेबो मुलाम्फा गैया। नोंखौ बुंगोन नों जेब्ला गाबो दा गाबसै जाबाय माबा मोनसे जागोन बिनि अनगा जेबो गैया। बेनिखायनो आं खावलायदों गाबनोब्ला फायखाना सिङाव गाब। मालायनि सिगाङाव गाबनानै जाय मानसिया नोंखौ हेफाजाब होनो हाया रांजों थाखाजों आखाइजों आथिंजों मददखौनो होनो हाखायाबा बिनि सिगाङाव गाबनानै दुखु दिन्थिनानै माला बिनि स्लाय फायखाना सिङाव हाबनानै गाब बे आरोखि। दा बारा जादों बुंनाया। आरो बिमाफोरखौ आं खावलायदों नोंसिनि बिजामादै मोजां नागिरनाया लुबैनाया गाज्रि नङा थिगैनो दं। मानोना फिसा हौवा असेया मोजाङै नायला बिमा बिफाफोरखौ नंगौ नामा? नङादां। नै दाखालिसो मास मोननैल' जादों गसाइगाव हस्पिटाल खाथियाव आं थायो नालाय सासे लोगोआ गावनि बिखुनजोखौ लाबोदों हस्पिटालाव टाइफयड गोदोदों बिखुनजोआ लाबोबाय ओइ प्रेक्टिकेल आं नोंनि खाथियाव दंफैयो हस्पिटालाव होननानै लेंहरबाय थांबा टाइफयडनि एन्टिबायटिक बिखुनजोनो मुलि दौगासिनो दं फाग्लाया। बिखुनजो लोमजायोबा बिखुनजोखौ हस्पिटालावबो लाङो मुलिबो दौना होयो। असे गावनि बिमा गावखौ जे जोनोम होदों बेनोबा सम गैया मुलिबो गैया डक्टरबो गैया हस्पिटालबो गैया। What the hell is happening in our society? मूर्ख साला। I would like to request tonight. He has become rich. No problem. बियो माहाजोन जाबाय प्रब्लेम गैया। नाथाय बिनि बिमा बिफा असे बिमा बिफाखौ बावनाया आंनि थाखाय प्रब्लेम। दानथारनोबो हागोन आं बे मानसिखौ। नंगौ नङा? I hope रायबोदां दोनैनिफ्राय होननानै आं बुंला आरोखि मा रायबोदों गाज्रि नुगोन बे माइकआव। आंखौ माने बिदि आरोखि बैसागु थाल